मानसिनि खर'खौ सोर लानानै बेरायो टाउन सहराव जायफोर मुलि फानथिंग्रा जादु देखायग्रा जिउ लानानै बेरायग्रा मानसिनि खर' लानानै बेरायग्रा हारा गुबुन गुबुन जिब जुनारनि हारा लानानै बेरायग्रा बेबायदि मानसिखौ गामियाव मालाबाबो दासो सांग्रां जा मानसिनि खर' लांग्रा गोथै बारियाव थांनानै मानसिनि खर'खौ जावखांनानै लांग्राखौ हमनो हाबायना एनडिएफबि आफादा मानो थाखाय बादा होयोमोन दिनैनि समाव सोरबा टाउन सहराव मुलि फानथिंग्रा जादु देखायग्रा मानसिफ्रा गामियाव थाङोबा सोरबा बादा होग्राखौसो जोंनि बर'नि दल संगठनफ्रा दुखु मोनो मानो दुखु मोनो एनडिएफबि आफादा मानो थाखाय बै समाव बादा होयोमोन दायो आंनि बे माने जे आंनि बाबा माने बिनि गोथै सहा गैया ओंखायनो आं गोबां दुखु फोरमायदों आरो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय गोथै बारिनिफ्राय मानसिनि खर' जावखांनानै लांनाय बेबो सासेल' नङा सानै गिलु बालु गिथावना मानो लांखो सोर लांखो प्रमद बर'खौ आं खावलायो गेदेरमा रायजो राजाफोरनो वालनि बेबस्था खालामनांगौ गोथै फबग्रा जायगायाव बा ससानाव प्रमद बर'आ वालनि बेबस्था खालामनांगौ सिसि केमेरानि बेबस्था खालामनांगौ आरो लाइटनि बेबस्था खालामनांगौ जों गुबुन गुबुन जायगायाव थानानै जों नुबोदों जेब्ला एनडिएफबि आफादाव दंमोन अब्ला गावनि बारियाव सोरबा गावनि न'नि मानसिया थैयोबा जोबोद समायना रमायना सोरगिदिं वाल होनानै टाइल्स होनानै सोरगिदिं फिनिशिं होनानै लाइट फोजोंनानै मानो थाखाय गोथै सहखौ सान हर जोबोद समायना रमायना खालायनानै दोनो मानो दोनो जों गुबुन गुबुन जायगायाव जोङो नुबोदों नाथाय बिटिसि आव जोबोद गिथावना दिनै सासे गाबोन सासे मानसिनि खर'खौ लांनानै मा खालामगोन जायफोर मुलि फानथिंग्रा खावालिफोर होनो बे टाउन सहराव मुलि फानथिंग्रा जोबोद बिथांमोननि सायाव साबधान जानांगौ बिथांमोना गामि गामि मुलि फानथिंनानै टाउन सहर थालाबायनानै बिथांमोना सिखावबो हाबो जिनाहारि खालायो सोरनिबा न'आव माखासे थाखा फैसा लुथियो जोबोद बिथांमोना बे मुलि फाननाय मुलि फानथिंनाय बाजाराव बाजार थानानै मुलि फानथिंनाय बेफोर गासैबो एक्टिं सोरनिबा न'आव सुबिदा मोनोबा सोरखौबा जिनाहारिबो खालायगोन सोरनिबा न'आव थाखा फैसाबो लुथिगोन सोरखौबा गोदोना दानस'नानैबो गालांगोन सोरबा बुथारलांगोन बिनि थाखायनो जायफोर टाउन सहराव मुलि फानथिंग्रा बै खावालिफोर होनना बुङो मुलि फानथिंग्रा बेबायदिनिफ्राय नोजोर बा साबधान जानांगौ जोबोद जायफोर मुलि फानथिंनानै टाउन सहराव थाग्रा मानसिनि खर' लायो मानसिनि हारा लायो बेबायदि मानसिफ्रा गोथै बारियाव थांनानै गोथैनि खर'खौ जावखाङो गोथैनि हारा बेफोरखौ लाङो बेनि थाखायनो जायफोर मुलि फानथिंग्रा खावालिफोर जायफोर टाउन सहराव मुलि फानथिंग्रा गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेबायदि मानसिखौ गामियाव हाबनो होनाङा बिसोरो मा खालामो मानसिनि खर' लानानै टाउन सहराव मुलि फानथिङो सोरनिबा मानसिनि हारा लानानै टाउन सहराव मुलि फानथिङो जोङो बै समाव जेब्ला एनडिएफबि आफादाव दंमोन अब्ला बेबायदि मानसिखौ जों हाबनो होआमोन दिनैनि समाव जोंनि बर'नि दल संगठनफ्रा जायफोर टाउन सहराव थालाबायग्रा गामियाव मुलि फाननो थाङो बेबायदि मानसिखौ बादा होयोबा गुबुन गुबुन जोंनि बर'नि दल संगठनफ्रा जाय बादा होग्रा बेबायदि मानसिखौसो पानिश होयो नङा होमबा जायफोर टाउन सहराव थानानै मुलि फानथिंग्रा बेबायदि मानसिफोरखौ गामिनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो होनाङा आरो सुबिदा मोनोबा बिसोरो गथ'फोरखौबो लानानै गुबुन जायगायाव फानहैखुमायो बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'आ ससान बा गोथै सावग्रा गोथै फबग्रा जायगाखौ वालनि बेबस्था खालायनांगौ लाइटनि बेबस्था खालायनांगौ सिसि केमेरानि बेबस्था खालायनांगौ प्रमद बर'खौ आं खावलायो मानो होनोबा जों गुबुन गुबुन जायगायाव जोङो नुयो गोथै बारि बा गोथै फबग्रा जायगाखौ सोरगिदिं वाल जोबोद लाइटनि बेबस्था खालायनाय मोनफ्रोमबो सुबिदा खालायनानै मानि थाखाय दोनो आरो जायफ्रा गावनि न'आवनो गोथै गावनि न'खरनि सोरबा थैनाय मानसिखौ मानि थाखाय गावनि बारियाव गावनि न'थियाव जाय मानसिखौ फबो जोबोद सेफटि गोथै सहखौनो सेफटियाव सोरगिदिं वाल होनानै टाइल्स होनानै लाइट होनानै बेबायदि दोननाय जों नुयो बेनि थाखायनो आं खावलायो मैया दाखालि जानानै थांनाय मानसिनि खर'खौ जावखांनानै लांनाय सोर लांखो जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबाबो जों खोनाफेराखैमोन सोर लांथावथाव मानसिया सोर बे टाउन सहराव थालाबायनानै मुलि फानहैग्रा बेबायदि मानसिखौ जों सन्देह खालायनांगोन जायफोर खावालि होननानै बुङो टाउन सहराव थानानै मुलि फानथिंग्रा बे जादु देखायग्रा टाउन सहराव थानानै मुलि फानथिंलाबायग्रा बेबायदि मानसिनि बेगफोराव नाय मानसिनि हारा नुगोन जिबौनि हारा नुगोन गुबुन गुबुन माखासे जिब जुनारनि हारा नुगोन मानसिनि हारा नुगोन
बेबायदिनिफ्राय सांग्रां जा। जाय टाउन सहराव थालाबायनानै मुलि फाननो थाङो गामियाव मालाबाबो हाबनो होनाङा। जाय बादा होग्रा गामियाव बेबायदि मानसिखौसो जोंनि बर'नि दल संगठनफ्रा रागा जोङो। जेब्ला जों NDP आफादाव दंमोन मालाबाबो जोङो हाबनो होआमोन आरो हर गेजेरफ्राव जों लोगो मोनोबा बेबायदि मानसिखौ जोङो गाज्रिजों पानिश होयोमोन। मानो होयोमोन? रायजो राजाफ्रा जेब्ला NDP आफादा जेब्ला दंमोन अब्ला जोबोद रायजो राजाफ्रा सिखावनि सिफटिमोन। माखासे गुबुन जायगानिफ्राय फैनानै गामियाव मुलि फानथिंग्रा बाङाल फुथा नागिरथिंग्रा सोरबादि मानसिया बेबायदि खामानि मावो? बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफ्रा खावालिफोर बेबायदि मानसिनिफ्राय साबधान जा। सुबिदा मोनोबा गथ'फोरखौबो लांगोन, सोरनिबा न'आव सिखाव दाखायतबो हाबगोन आरो सुबिदा मोनोबा सोरखौबा जिनाहारिबो खालामगोन। बेबायदिनिफ्राय सांग्रां